কমসের বুম মানে বড় ফুল খেয়ে থাকুনি খাওয়া সাধুগুরু বৈষ্ণব আমি তো কক বড় পারি না আমি কইতাম গিদা না পারি না আমার বান্ধবী जों खांखेखेना बुबाग्रानि तैगोमबा बायख्लाय जों दाबो बाबुराम सातनानिनो केन्डिडेट दलायमोन चिन बर' रक थानसा मांलायग्रासिना जेसा हफानो चिन बर' रक तो 4 बागे 1 बाग फानदों लिया इनके थानसानि मारे तैनो चिने एडिसेरनो बखिसा मासा मानथारो मानो इनके चिन बर' रकनि तंकेसे साकेसे आबो तो नंगौ सिउदारा एदबना इनके ताबो जों थानसां लायै और बाबुराम सातनानिनो कम से कम जों पास खालायनानै जों कायसा केन्द्र नराव कायसा जों बाय इलेक्सन खायमानि 4टा दं 4टानि बिसिङाव कायसा ओंखाय कायसाव ताबोनो सुरमा खपता फैया देबा ओंखाय सुरमा केन्द्रना जों जेसा खेपानो जोंनि आफा मानाग्रासिनाय जोंनि बर' रंनि आफा मानाग्रासिनाय ताबो जों नायनाय माने बुबाग्रा चरायफ्राथ' चरायफ्रा बबो तो पदर पर रासिति खायखा किन्तु ताबो तिब्रह्म थाहि जेदा जोंनि बर' रं तैदुल माने बिसिङाव सुगदुक माने बनो दालानो मोननो उइदोंना ओंखाय ताबो जों चिनाव रावै जों थानसां नायलायग्रासिनो हायब्लाना जोंथ' अमरनोबो कंग्रेसनोबो अमर अच्छा थानसा दंनानै थानसा तो थानसा ताबुक तामो ताम खैयां ताम खैमान नंगौ काकानि सापुटा नायखाति चिनो बुदिना बगे अबं हांखे न ताबो बुबाग्रानि चिन्ह बाबुरामनि या बुबाग्रानि कायसा मथानि चिन्ह हांखे अबनो तयै चिने गोबां काहिनीबो दङ आनारसनो तयै आनारस अब थाइब्लिवन जुन मासे 6 तारिखन चिने बर' राव राथार जागमानि 1980 नि क ओंखा अबनो तैनो कायसा आनारसनि लोकल आनारसनि चिन्ह न सिम्बल न नाखा